सिगाङावनो जोंनि खाथियाव नुजाफैनाय ससियेल मिडियाफ्रावसो नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय। दिनै जोंनि बे दिना रंजाथाव दिन मैया आरो दिनैनि गेजेराव जाय गोबाव सम 34 बोसोर एनडिएफबि नि नाम लानानैहाय जिथुनाखि आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलननि मुङावनो 64 जोहोलावफ्रा गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय जोबथि जानानै दङमोन। बिनिनो मैया थांनाय 5 तारिख आरो दिनै 6 तारिखनि गेजेराव जोङो 9 जनखौहाय मोननो हाबाय। बेनि थाखाय जोङो गोसो गोरबोजों जोंनि न'खरनिफ्राय जानानै आरो जों कमिटि फर एनडिएफबि प्रिजनार फेमिलि मेम्बार्सनिफ्राय गोजोननाय मोनदों आरो बे खामानिखौ साक्सेस खालामनो हानायनि थाखाय। आरोबाव बाखि जोंनि फंबायफोर दंबावो क'क्राझार जेल, तेजपुर आरो बिश्वनाथ सारिआलि आरो गुवाहाटी हाइकर्टनावबो जोङो 6 जननि केस दङ। दा बिथांमोननि थाखायबो नांनो नारा नाथा जों नाजाबाय थागोन आरो बे केसखौ मावनायाव एबा बिथांमोनखौ बख'नायाव जोंखौ गोबां व्यक्तिफ्रा मदद होबाय आरो जिथुनाखि एनआइनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव लाबोनाय जिथुनाखि केस बे केसआवहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बेखौ बिथांनि अननायनि गेजेरजों जोङो स्टेटआव बिथाङा लाबोनानै होफैदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारी सार आरो एडिजिपि हिरेन नाथ आरो जोंनि जेनेरेल एडभकेट देबजित सयकिया बिथांमोना बे सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोनाय केसआव मैखोम बाहागो लादों आरो बिथांमोना जोंखौ बहुद साजेसन होदों। जोङो स्पिकार आरो जेनेरेल एडभकेट आरो देबजित सयकिया बिथांजों जोङो रायज्लायहैनो मोनदों। दा बेनि गेजेरजों बे पजिटिभ रिजाल्टआ आरो दिनैहाय जोङो बेबायदि रंजानाय खुसिया जोंनि न'खरफ्राव मोननो हादों आरो बेजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बिथांमोना स्टार्टिंनिफ्रायनो जोंखौहाय नेरा नेफेरा एडभाइस होबोदों आरो मदद होबोदों। बिनि उनावहाय आरोबाव एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन सिगांथ' एस'सिएशन गैयामोन उनावसो एस'सिएशन दानाय जादों। बे मुहुर्त समायाव बिथांमोना हर सान जोंजों खारफादों आरो जोंखौ जानाय लोंनाय थानाय बे कयेक दिनावहाय जोंखौ फुरा मदद होदों आरो बिथांमोनखौहाय माब्लाबाबो बावनो हानाय नङा। बिसेसकै वेलफेयार एस'सिएशननि सेक्रेटारि दानसोरां सार बिथाङा जोंखौहाय नेरा नेफेरा मदद होबोबाय थादों। बिथांखौ हामबाय होनदों बेबायदि जोंखौ मदद होनायनि थाखाय आरो आंनिनो आंगो लोगो प्रिजनार फेमिलि मेम्बार्स कमिटिनि जोंनि सेक्रेटारि दंमोन ओमफ्राय केसियार दङ जों साथामजोंनो सनितपुर टु ओरैहाय क'क्राझार बे गासै डिस्ट्रिक्टनि खामानिफोरखौ जों नेरा नेफेरा हर सान मावबाय थादों। बिथांमोना खिन्थु एसेबां खस्थ' खालामनांगौ गैयामोनब्लाबो बिसेसकै आं दा गिबि हिसाबै आं आंनि फंबायखौनो मोनग्रोनो हाबाय आरो जोंनि एरियानि मानसिफोरखौ आं मोनग्रोनो हाबाय। दा जों क'क्राझारनिखौहाय मंगलबारनिफ्राय आरोबाव बिथांमोननि केस माबाखौहाय हियारिंखौ 24 तारिखआव लांबाय खिन्थु बिनि सिगांनो जों माबा मोनसे बोखोनो हागोन नामा बिनि एसे बेबस्था जोंहा ओंखारहां जादों। जों दा बेखौहाय मंगलबारनिफ्राय स्टार्ट खालामफिननो नागिरदों। हामबाय होनदों बेबायदि मोजां परिबेस होनायनि थाखाय। बेल मोननांगौआ दा क'क्राझारावहाय 36 जन दङ ओमफ्राय तेजपुरावहाय 2 ओमफ्राय बिश्वनाथनाव 4 बेनिफ्राय माखासे हाइकर्टनावहाय 6 जननि पिटिसन मारिनानै दङ हाइकर्टआव। आसा खालामदों जोंनि गभर्नमेन्टआ दा नेरा नेफेरा एसे हेल्प होबाय थादों पलिटिकेल हिसाबैबो बिनि थाखायनो जोङो निस्सय मोजां फिथाइ मोनगोन बेखौ आसा थिनानै थाबाय। बेखौहाय एसे थालांनाय बायदि मोनदों। जोङो जेब्लानाखि बिसोरो 2014-15 मायथाइयाव बिथांमोना एरेस्ट जादों बेनिफ्राय जों न'खर ओरैनो गोदाव सोराव गावबागाव खारलाबायनानैहाय गोबां फैसा खरस जादों। सोरनिबा एकदमबारे सिलिंखार जाना थांदों न'खरफ्रा। बिनि उनावहाय 2018आवहाय
PDMB होननाय मोनसे दङमोन जोंनि जेवराराम सार बिथाङानो बे कमिटिखौ दैदेनोमोन ओमफ्राय बिथाङा नोंथां जोंखौहाय बुंदों नोंसोरो बिदि जुदि गोदाव सोराव खालामोब्ला भिखारि जाजोबगोन बेनिफ्राय सोर रावबो माने खामानिखौ साक्सेस खालामनो हानाय नङा हारसिं बेनिखायनो नोंसोर मोनसे कमिटि दानानै ला आरो बे कमिटिनि दाराय गभर्नमेन्टखौ प्रेसार खालामनानै बिथाङा 2018आवहाय जोंखौ निर्देश होनानै बे कमिटिखौ जों दानानै लानाय जादों आरो बे कमिटि फर NDB प्रिजनार फेमिलि मेम्बार्स होननानै मोनसे कमिटि दाना लानाय जादों बेनि उनाव जोङो खामानिखौ स्टार्ट खालामजेनबाय ओमफ्राय जों न'खरनि मानसिफोरखौ लिंहरनानै बुंबाय दिनैनिफ्राय नोंथांमोना उकिलफोरनो 1500 1500 बिदि बिनायखौ दाहोबो किन्तु अब्लाबोनो जोंनि न'खरनि मानसिफ्रा बिथांमोन बिनाय समावहाय होआलाबा थाबोआखै कयेकजन मानसिफ्रा होबोदों आरो फैदों किन्तु जों बादा होदोंमोन आरो बे कमिटिनि थ्रुयै बेनि उनाव जोङो कमिटिखौहाय माने सालायलांजेननो मावजेननो बारायलांजेनबाय बारायनाय लोगो लोगो जोङो सिगांनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ जोङो लोगो लाबाय बिथाङा जोंनि खावलायनाय बादिनो बिथाङा मानिबाय बे समावहाय जोंनिया 3 एडभकेट दंमोन सासे एडभकेटनावहाय 30,000 90,000 मासाव जोंनिया थाङोमोन दा बे फैसाखौहाय 18 इसे ओमफ्राय 19-20 बेखिनियावहाय बिथाङा जोंनोहाय बे उकिलनि फैसाखौहाय हरबाय थादों बेनिफ्राय माब्लाबा समावहाय बिथाङा जोंनोहाय गारि लाबोदों नामा होननानै सोंनानै लाबोदों सार होनला थाव सोनो ओंखाम जानो बिदि एसे एनैबो हरबाय थायोमोन दा बेबायदि 2020निफ्राय बिथांनि सरकारा बायबाय बिनिफ्राय बिटिआर सरकार जाबाय बे बिटिआर सरकार जानायनि UPPL सरकार जानायनिफ्राय दा UPPL सरकारा बे बोसोरब्रै सारि बोसोरखिनियाथ' बिथांमोननिफ्राय सलायनाय जालायबाय आरो